खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 2 जुन 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। देहाया मोजाङै थानाय नङा। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। रांखावरियाव मोजांद्राय नङा। खहा जानो हागौ। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव अदेबानि अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गोसोनि साननायफोरा आद्रा थागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा होनजायो। खहा जानो हागौ। बहाबा थाङोब्ला मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लोमजानाय मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोद मोजां आरो मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान सनमान बांगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन आरो बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान सनमान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोननो हागौ। लोगोफोरा बांगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो थुलुंगाखांगोन। सुथुरा बांगोन। सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांनो हागौ। समाजाव मान मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौबो दिनै थि समाव मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान सनमान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंसोगारगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ उरां फारां मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ अदेबानि थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान सनमान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। माखौबा जोबोर मोननो लुबैगोन। धनु राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा।
गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन। अदेबानि मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। गोसोआ दरसि दरसि जागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि बाथ्राखौ फोरमायलायनो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान सनमान मोनगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोबां मुंदांखा आरो गेदेर सुबुंजों लोगो मोनलायनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो दावबायहैनो हागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्राय हरखाबै मोजां खौरां मोननो हागौ। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।